एक्चुअली आं दिनैहाय फैला बरगयारि ना बियो जिहेतु दाखालिहाय मोनसे गावनि फेसबुकआवहाय मोनसे पोस्ट खालामदों जों ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनायखाय हयतोबा बिनि नोजोराव जोंनि ड्राग्स हमनाया गाज्रि जादोंबो जानो हागौ आरो मोननैसो खोथाखौबो लिरबावदों टेस्ट लानाय सोरबाया दिनै ड्राग्स जानानै मोजां टेस्टबो मोननो हागौ किन्तु बिथांनि बुंनाया मा साइसआव जादों आं बेखौ बुजि थाङा एन्टि ससियेलनि बाथ्रा बुंदों बिथाङा नोंथाङा ओंखारग्रोना दिनै जों ओंखारनायखायसो गाज्रि जाबाय दिनै जों सोरबा सासेखौ हमनानै बुनायखायसो जों गाज्रि जाबाय एक्सन दिबिया फैलानि मथेब्ला दिनै नोंथाङा मानो ओंखारनो हायाखै नोंथांनि मानसिफोरखौ लाफानानै मानो दिनै ड्राग्सनि एगेन्स्टआव बाथ्रा बुङाखै नोंथाङा दिनै मानो जौनि एगेन्स्टआव मानो बाथ्राखौ बुङाखै दिनै सिगारेटनि एगेन्स्टआव मानो बाथ्राखौ बुङाखै दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनि एगेन्स्टआव मानो बाथ्राखौ बुङाखै बुं मानो ओंखाराखै नोंसोर बायदियानोथ' ओंखारनांगौ ना नोंसोर बायदिया दिनै मोजाङै बुङोब्ला मोजाङै जुदि हमोब्ला मानो लाया दिनै फेसबुकआव दिनैहाय बायदि रोखोम लेथ्रा मा होननानै बुङो सावगारि बर' आइजोफोरनि सावगारि बरननाय भिडिअ गाज्रि लेथ्रा हगारनाय बेफोरनि एगेन्स्टआव मानो बुङाखै दा अफ्रि दैमारि बिथाङा जे आंखौ बुंबाय जे एनडिबिफ्रा दिनै ड्राग्सनि हेंथायै जिखिनि बेबस्था लाबाय दं खामानि मावबाय दं जे बेखौ फैलाया मोजां मोनाखै फैलाया गाज्रि मोननानै गावसोरखौ बुंबाय दङ दा खोथाया जाबाय आं मा लिरदों बिथाङा मा बुजिदों निस्सय रायजो राजाफ्राबो नुदों आं मा लिरदों बिथाङा मा बुजिखो आं साननानै मोनाखै जोबथारनायाव मोनसे आं लिरदों जे आंनिफ्राय नोंथांमोननि आरो थांखि नोजोराव 100% मदद दं माने बिथाङा बेखौ ओरैजाय फरायबाय नामा जे आंनिफ्राय फैलानिफ्राय नोंथांमोननि थांखि आरो नोजोराव 100% मदद गैया होननानै फरायदों नामा बिथाङा आरो गोजौआव दंबावो आथिखालाव बारग' एनडिबिनि दावहारु जोहोलावफ्रा समाजारि हेंथानि खामानि जिखिनि खामानि मावबाय दं बियो बरायजाथाव आरो बाख्नायथाव दा बेखौबो बिथाङा आरो उल्था फरायबाय नामा खामानिया बरायजाथाव जायाखै आरो बाख्नायथाव जायाखै होननानै दा बेफोरखौ नुनानै आङो माने माबा मोनदों आरोखि मा हिसाबै बिथाङा गावसोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बायदि मोनखो दा आं बेवहाय लिरदों जे जिखिनि ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर सिखाव खावनायनिफ्राय लानानै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै जिनाहारि जानायनिफ्राय लानानै बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो जायफोरानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्सार गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों दा सिखाव खावनाय सोरबा देहा फालांगि खालामनाय ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों आं बे खोथाखौबो बुंदों बिसोरथ' गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावबाय सोरबा ड्राग्स जाबाय ड्राग्स जादों माने आं होनदों ड्राग्स जाग्राया गोथाव मोनदों माबा मोनसे जानानै थारमाने बे जानानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों ओंखायनो बिसोरथ' जाबाय सिखाव खावग्रायाबो मुलाम्फा जानायखाय सिखाव खावबाय गुबुन ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा गावबागाव मुलाम्फानि थाखाय बिसोरथ' मावबाय नाथाय गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्सार जे शेयार खालामबाय बिसोरहा बेक्तिगत मा लाब दङ बिसोरथ' जेबो लाब गैयाब्लाबो जे बिथांमोना बे गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्सारखौ होनानै समाजाव जे गुबुंले बार होबाय ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामबाय जोंनि लाइमोनफोरखौ धंस खालामबाय दा बेखायनो बिसोरखौबो समाजारि बेरेखानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों दा बे बेलायाव बिथाङा बबे लाइनखौ बबे सिरिखौ जे गावसोरनि मावनायनि हेंथायै बुंनाय नुखो आं बेखौ बुजिनानै मोनाखै दा बिथाङा प्रेक्टिकेलनि खोथा बुंदों बिथाङा आंखौ बुंदों जे ससियेल मिडियायावल' बुंबाय थानानै मा जानो नोंथांमोना मा मावदों प्रेक्टिकेलि नोंथांमोना मा मावफेरदों दा प्रेक्टिकेलनि खोथा बुङोब्ला बिथाङा बबे समनिफ्राय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावनो आवगायदों आं बेखौ मिथिया मावदों मोजां जादों आं दाखालिबो बुंदों बिथांमोननो साबायखर बावदों वेलकाम खालामदों किन्तु आङो जेब्लानिफ्राय एजुकेशन लाइनाव नांथाबनानै थाबाय 2003 निफ्राय दिनैनिफ्राय बे 20 बोसोरनिफ्राय
एजुकेशनजों लोगोसेनो आं बे टिचाराव इनभल्भ जानाय फोरोंगिरि जानायनि उनावनो जोंनि बे ओनसोलनि खना खनला गामि खना खनला ओनसोलफ्राव आरो बिनि अनगायैबो आथिखालहालागै बिटिसिनि आरो बिटिसिनि बायदि जेसेबां बर' एरियाफोर दङ बेफोर जायगायाव आङो एजुकेशननि सायावनो खोथा बुंबोदों आरो बे ड्राग्सनि सायावनो लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों मालाबा साहित्य सभानि प्लेटफर्माव मालाबा फरायसा आफादनि प्लेटफर्माव मालाबा स्कुलाव कलेजाव आंखौ जेब्लानो लेंहरो आरो जेब्लानो आंखौ गोनांथि जायो अब्लानो आं थाङो लेंहरब्लानो आरो बेफोर जायगायाव आङो बे ड्राग्सनि खोथाखौनो बुंबोदों लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों आथिखालाव आङो ड्राग्सनि सायाव एवारनेस होनांगौनि थाखाय मोनथाम फिल्म बानायबाय मोनसेया मोनसे बर' 20 जायखौ नोंथांमोना नायदों दिनै आं मा मावदों मा मावाखै बेखौ हिसाब होनांगौ दं होननानै आं साना हिसाबबो होबोफेराखै होनांगौ दं होननानैबो सानाखैमोन खिन्थु नोंथांनि बुंनायाव आङो बेखिनि बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जाहैबाय नोंथाङा दि बुंदों आंखौ माने सनमानबो होयो होननानै बुंदों मोजांबो मोनो सनमानबो होयो होननानै बुंदों खिन्थु नोंथाङा आंखौ मा बुंखो दाखालि आगारजेननाय मोनसे भिडिअखौबो आं नायदों नोंनिखौ ओइदिनखालि नाम खारियाखै अब्लाबो आं मिन्थिखादों आंखौनो बुंदों होननानै नेक्स्ट डे नुबावबाय बे खेबाव नाम खारिबाय फार्स्ट भिडिअ नों आंखौ ओरैबायदि बुंबाय माने रायनायनि जोबथा मानसिखौ आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन रायनो हाया बेनो जोबथा गाज्रिसिन रायनाय सोरबा मानसिखौ भिखारि होनना रायनायनि उनावहाय आरोबाव बिनि सायाव रायबावनांगौ थाया दिनै बियो गलाम भिखारिसो नोंथाङा जे आंखौ भिखारि बुंबाय इसोरनि अननायाव जोंनि न'खरा दिनैसिम रावनावबो बिनानै जाफेरनाङाखै बरन्स नोंथाङा आंनि जायगायाव फैयोब्ला सों रायजो राजाफोरनियाव आंनि न'आव सोरबा गोरिबनि फिसाया एडमिसन लानो फैसा गैयाब्ला आंनाव बिफैयोब्ला जेब्लानो आंनि पकेटाव फैसा थायो अब्लानो आं हरो सोरबा गोरिब मानसिया आंनि न'खराव लोमजादों साजादों ट्रिटमेन्ट लानो फैसा गैया होननानै जुदि आंनियाव बिफैयोब्ला आंनि पकेटाव जेब्लानो थायो जेसेबांखिनिसिम थायो आङो हेफाजाब होयो